Hukbar by Gadalzak, Kazani subscriber, Tai Anu blog now by Susu night on night. The daily night on night Kazani Takubukuk Tini 13 January 2025 Sal Jorawo Nona Hambai Tai Chubai Tini Goyam Guava Sung Sinikok by Goyam Hinlai Tong Lajawo যদি চিনি কক বাই অবন গয়াম ন তাই কোবনি কক টং হিংকা কক থাই টং হিংকা আনি কিসা কমেন্ট সুই রি জাদি বেলাইখা না নাংকং নাই আনি বাগৈ তাই টিপ্রাসা কক বরক সানাই রনি বাগৈ খাজানি তাকুক সং जों दिनै एलाहाबाद खाजा अबन जों फांसा मासिङाव थायरिनाय फांसा साजलाङा थायरिनाय आं अबन मासिङा थायरिनाय हिनै चंनाय और yang बाबायनि न ताकलाय साजलाङा थायरिनायनि बागै प्रुनिं खायनाय तिनि खाया साजलाङा थायरिनायनि न ताय साजा खायनाय अब ताकलाय मासिङा थायरिनायनि बागै तिनि हार्ड प्रुनिं खायनाय already ora ang red diamond no pruning khai pai kai ko nai de red diamond hamya kaisa guava ni bisinga ba goyam ni bisinga kalayu tamone himalaya sin tripra obo bele hamya nong nai sin tripra bo masinga sara kaham ka thai me ya ei ko na hindi ang bono e rasopai rika obon ka masinga thai rina ne bagoi मासिङाव किसा काहाम थायो हिनि खानावो वेस्ट बेंगल ताकलाय आं ब्रनो हार्ट प्रुनिं खायका मासिङाव थायरिनाने बागै खाजानि ताखो याफांराव कुसुं खायजक याखो हामिया ता संदि आं बसकाङो कुसुं खायना तामानि बागै रेड डायमंड थाइमानि काहाम या बागै बना आं काहाम का कुसुं खाटों या खाजानि ताखो सं इनके फाइदि सं ताबो अबनति कक थाने अर थाइजा थुइजो बो थाइ दङ फियाबा ओ बो थाइना सं कम हिनै बांथाया हिनै चंग आबनि बागै चंग अबनो मासिङि जरा बो गयाम बथाइ नाङ गयाम बथाइ मासिङि जरा थाइसा थुइसो या गोबां मा थाइरि माना अब जों आगे सिया ताबो सिउ नों जुदि आनिस्ला सिउइ दं का बा नों गोरों हिंका आनि किसा फोरोंनानि बागै आनि कमेन्ट सैजा देखा जेनताखौ जों आइनाहाय साना गलायो गयाम खा कथक ताइ नांगौमानि बथाइनि बिसिङाव गयाम बेलायखानो सामो नाङो सिनि साग्रग जाखायंखलाय अब त नसिसिको गानिखलाय तम सामोदां बति रंनो जों ल गयाम थाइपुरो गोबां का थाइपुरो नायथक ओङि दंसो थाइसा थुइसो सानानि बागै सालायनाय फियाबा तिनि जों आसो क गोबां साग्लाय अर त न नगजाक आपेल लं थाइसु बुफां कटर आपेल लं न आं हार्ट प्रुनिं खायजाक ताकलाय किसा बेमार काहाम थांनाय बिसिनि सोलाय ताकलाय बनि बागै बनां हार्ट प्रुनिं खायजाक फियाबा खालायलिया फाइदि गयामनि कक दं माने हिंका जों ताबो गयाम रानानि सेंलायसेनाय खाजानि ताखौ सं नायदि गर बथाइ रक दङ हाइबान सङ गयाम बेदेंना रानानि सेंलायसेनाय खाजानि ताखौ सं गयाम बेदेंना नायथक रानाय जों ताबो नायदि बेसि कलक गयाम बेदेग रानानि सेंलायका साइचुं खाजानि ताखौ साइचुं न रानाय साइचुं न फुनंनाय नाव किसा कष्ट फनाय जाबादि हामिया ता संदि बिदु खायनो नांमानि बागै खालायमासै कोनो लोमनि बागै बिदु खालायमाया हायनो हायनाय फैदि खाजानि ताखौ सं बोसोग्राति आं बनो गोबां रायरिखा एलाहाबाद खाजा अमा काहाम न थायो काहाम का थाइपा न बां मासिङो जानानि बागै बनो बेदेग रडा पाइरिखा हिंका नायदि जों आगे सिया मासिङो गयाम बेदेग राखा हिंका मासिङा थायो साजलाङा गयाम बेदेग राखा हिंका साजला थाइरि मानो साजलाङा कनिका थाम प्रसेस दङ साजलाङा थाइरिनानि बागै जों अबनो साजलाङा थाइरिनानि बागै ताइ सालसे जों अबनो रालायनाय सालायनाय नायलायनाय हिंका खाजानि ताखौ सं अम पाइथाक बेदेग नां रायरिनाय नायदि ताबो साइचुं रामानि साइचुं कक सामानि ताबो तामाखायनो जों आरो बर्डु पेज फुलिरिनाय खाजानि ताखौ जों आरो जों बर्डु पेज फुललायनाय खाजानि ताखौ जों माइका राखा हिंका बेमार हाबो किसा मिसा बनि बागै जों आरो बिथि किसा मा फुलो ताबन जरा बेमार आगारो बनि बागै बिथि मा फुलो
너카나 카잔타코 beautiful 라요 바이타과 베탕레시나이 성어마이케 부팡 베데그라 바이카 행클레 beautiful 라요 뭐 आगे जों अम हाइर प्रेक्टिस खालाया लय गोरै अंलायो जों फुल लाया जेरै माने बुफां जे थाइ माने बनन गसेलै ना लायो ताबो हाया आंबो ओ बुफां लोङो ओ थाइ लोङो बुसुक लेबारिखा बुसुक रां खक पैसा सबाइखा म तुइ रंनो जों तिखि मानाय लायो हाइका सि जों ताबोनि जरावो चिनि नखं हुकुङो रां पैसा कुलगिया रागना किसे मिसा तिखि नाइलै नखं संसार चालक लायो खाजानटाको अमंखा रेड डायमंड न आंले जरा काया खुटंना ब्रनो ताकाय दिहिनाय आर जरा कुरुंको बथाय थाइरि माननाय ब्रनो काय दिहिनाय फियाबो अब मासिङो किसा काहाम थाइ हिने खने वेस्ट बेंगल सिन अरबो मासिङो न थाइनाय वेस्ट बेंगल हाइ नक बारजे तो सातुं रजे तो रेड डायमंड नं रोंया हेंका काया तंमाने हाइदे हामो बथाय थाइरि माया हेंकलाय रेड डायमंड ता कायजा पाइदि जोंहा यूट्यूबर कट साजाक दङ फियाबो बरनो ताबो ता कायदि हिमाबो दङ जारा कुरुंको गयाम थाइरि मानाय ब्र रेड डायमंड कायदे खाजानटा कुसं नाइदिउ को रेड डायमंड ब्लाइ कट नुखानो सिनिनाय अमंका इलाहाबाद खाजा ब्लाइ रासो पाइरिखा बेदेक रासो राख्राइ पाइरिखा आं नाइदि तांख्राइ पाइरिखा बेदेक अमंका इलाहाबाद खाजानो अम साजलाङा थाइरिना बागै बेदेक रानाय ताइ सालसा सालनैनि उकलागा इंका हाइना हाइ जत्तनो न हामबाय याफरै खुलुमानि याफरै अरन मथागिरिखा खुलुमखा